5 जुन वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे बेनि गाहाम हामग्लायनाय बयनिसिमबो बावहरदों आरो बुहुमनाङैनो दिनैनि सानखौ जिहेतु आबहावा सान हिसाबै फालिदों आरो बे आबहावा सान फालिनायजों लोगोसे गुबुन गुबुन अर्गानाइजेशन गुबुन गुबुन व्यक्तिफोराबो दिनैनि तारिखाव बिफां गायनाय बा दिनैनिफ्राय जागायनानै बिफां गायनाय हाबाफारि लायो गभर्नमेन्ट एजेन्सिसफोर अफिसियेलि बेखौ लानाय जायो आरो थिग बे लेखायैनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनैनि बे आबहावा सानखौ फालिनायजों लोगोसे बिफां गायनाय हाबाफारि जोङो लाबोबाय थादों देग्लाय बोसोरावबो जोङो बे हाबाफारिखौ लादों आरो देग्लाय स्पेशली जोङो नैबे लालपुलाव थानाय जे बड'लेण्ड मुभमेन्ट माइलस्टोन मेम'रियेल माइलस्टोन बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल माइलस्टोन थांनाय 2020 मायथाइनि बिटिआर एकर्डनि गेजेरजों मोनबोफानाय जि मोनसे अनुस्थान बेयावहाय बे लालपुलावहाय थानाय बे माइलस्टोनाव प्राय गभर्नमेन्ट फारसेनिफ्राय जथेस्थखिनि इनिशिएटिभखौ लानानै बेयाव बाउन्ड्रि वालनि बेबस्था खालामनाय जाबाय लोगोसे रिसेन्टलि दा एप्रच रड आरो बड'फानि मुसुखा बेखिनिया अन प्रग्रेस अनगयिं मोनसे खामानि सोलिबाय थादों आरो बेयावहाय जोंनि मार्टियारफोरनि मुंख्लं जानायफोरनि मुसुखा आरो बिथांमोननि गोसोखांथियाव बे मोनसे माइलस्टोनखौ बानायनाय जादों आरो बियो बड'फानि समाव जि मुभमेन्ट जागायजेनदोंमोन बे मुभमेन्ट रिलेटेड जिहेतु 1986 मायथाइयाव बड'फाया नैबे रौतायावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ मोनजेनदोंमोन आरो बिनिफ्राय गोबां बे खामानिफोरखौ मावलांदों आरो लोगोसे गोबांथार मुंख्लं जोंनि नैबे ओनसोलाव थानाय बे गासैखौ नोजोर बोनानै बे लालपुलाव बे बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल माइलस्टोनखौ बानायनो थिग खालामनाय लेखायै बेवहाय बानायदों दा बेखौ नोजोर होनानै दा जिहेतु बेयाव खामानिबो मावबाय थादों बिनि बिउटिफिकेसन गोबां आरो माने खामानिफोर दङ दा बेफोरखौ मावनायजों लोगोसे जिहेतु बिउटिफिकेसन होननानै बुङोब्ला जोङो फुल बिफां लाइफां जोंहा बे थानांगोन आरो बेफोरखौ नोजोर होनानै फिउचार प्लानिंखौ जोङो बाहाल दोननानै बेयावहाय माखासे बिफांफोरखौ जों गायनाय हाबाफारि जों लादों बेयाव जोङो 530टा बिफां फुलि जों लाबोदों आरो बे गासै 530 माने बिफांखौ फुलिखौ जों गायगोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि बानजायनायाव बे रौता नैबे लालपुलनि साखाथि बाखाथि थानाय जिखिनि दखरा आफादफोर दङ मोन 7 दखरा आफाद सनाय नोलोबारि रौता बर' बाजार अरां बरसला माजबाद बेखिनि दखरा आफादफोरखौ जों लिंथुमनानै जिल्ला आफादनि बानजायनायाव जों बे हाबाफारिखौ लादों आरो लोगोसेनो जिहेतु बेखौ एसे नायसंनो थाखाय माने मोनसे मेनेजमेन्ट कमिटिबो बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल माइलस्टोन मेनेजमेन्ट कमिटि होननानै जों माने मोनसे दाना लानाय जादों आरो बिनि गेजेरजोंनो गासैबो डेभेलपमेन्टनि खामानि आरो बेखौ नायसंनाय हाबाफारिफोरखौ मावबाय थानाय जादों आरो बेवहाय जिल्लानिनो गोबांथार मेलेमजिबि व्यक्तिफोरा दङ ओनसोलनि बिहोमा गोनां मानसिफोर बिथांमोनखौ बे मेनेजमेन्ट कमिटियाव थिसननानै दोननाय जादों दा बिथांमोननि बाहागो लानायजों हेफाजाबजों दिनै बे हाबाफारिखौ जों मावफुंनाय जादों आरो आसा खालामदों बिनि गेजेरजों जोंनि नैबे माइलस्टोना मोनसे बिउटिफिकेसननि बेलायाव आगानसे आवगायनायजों लोगोसे जोंनि इनभाइरनमेन्टआबो जाहाथे साखोन सिखोन जायो आबहावायाबो मोजां जायो बेखौनो जोङो आसा थिनानै बे हाबाफारिखौ लानाय एसे आवगाय बुंनाय बायदिनो जोंनि जिहेतु मेट्रलजिकेल सार्भेनि मथे जथेस्थखिनि आबहावानि चेन्जेस दिनै फैदों सोलाय सोल' बहुद गोबां फैदों दा बेफोरो जाहाथे लासैनो गैया जालाङो जोंनि फिसा फिसा अर्गानाइजेशनफोर सोरबा व्यक्तिनि बे मोजां इनिशिएटिभ लानायनि गेजेरजों बे मोनसे बृहत एरियायाव मोनसे खामानिया जाहैगोन जों बेखौ मिजिंथिदों